जामाय जे बें थानासो जामाय को बाजा थानाय ओके नी जामाय बा ताबो दालिला बा साइड मैनेजर खाइतों बोले नहाय पन जामाय ताबो ता केसे बो साइड बिसि थांमा मार नखा जामाय बेंग ता साइड दंबो जामाय जामाय ता बोरै रानदिन र मास दिल्ली थांदो यो तामा बोरै रानदिन र अच्छा मरनानै सादगरा साना आं तिनि थांना नायगोन जामाय किन्तु बा जामाय जे जामाय ता सादा आं सावनो साया न ना किन्तु बिसास खाजि सामोन जामाय जे दा को तामपाथ नले बुफुराव काजिना हनै दं नवराव साइड मांखो यां मना गेले वासा काजबा उनक दहना सेमिया को बाजै आगै नक बारा तनि मातम र खता सागा सावने काजो पय माला यादस आव बाजै अब त हाइनो हमनो ते कय दिन नगत लंग हन्द कता तामा ताकाय फाइसे नरो दगरा साबो साबो दगरा सा आं तो साबो ओ नों बुजियाखो तामनो बुजिनान ताम ना आनि मकल बाय नुगै दं आं ताय तामनो बुजिनान ने साबो बा ओ मान बुरि आमो लेकिन 1 सेकंड दाइलान बुरि साबो तामा दाइला सावा न बिन चलां दं बादि नों सेमना सिहनो ने आं बिन चलां मा दंगो जे जांगा रखे आं बिन चलां या हे ओ साइड मे जमा पॉइंट आउट खेना फो हे बखे निजिनि बिहिक दंथ तै तामोनि बैराबाय हामदो दंहनो बखे तामासे दंना रंलियाबो गे ताकतां खायनोसो बाय तां खायनो दंसो कागान ताहनो बागे दं दं नाम ते लुचा बिहेरबो नों नायतु फाइना हनै आं साइमानो खोनादि नोंआनो हामजाके ताइ ताना तुबि नंनि नुखुवा आनि बागै अनेक दिन जानाखा आं बागैनो आन लामा आं थाका नं नामा नरदोंसि आई लव यू ओह आई लव यू तो जानो आं नन नायतु नाय बड़ा हरामी हो बेटा हाजे नों ताहनो अनक हाय नन हामजाको फैकिता या साइतुन थौ आबरबो सागे थुनान थुनान दिन साब्लासो नो आबरि बासिन दं दं बिलासा बि दं दे आं बैराबो दं रबाय आं खानासि मैया लासे खायनाय आबरि बान थांसो गदि दाखाय हाय नन हामजाको नन बेन दं ना जा सही बात